गथ' अन्थाव बाथाव गथ'नि थाखायनो आंहा बिराद माबा सान हर मैयानिफ्रायनो ओंखाम दै गैया गथ' गथायनि थाखायनो। माब्रै बिदि जाखो दे हथातलाय? ओमफ्राय दा जेनेबा अन्थावथाव गथ'। आस्सा फोदे ओमफ्राय एड्रेसखौबो नोङो खिथाहरखादो दे आं बुंलायबाय थालायैयाव। औ दे माबा भिलेज नदियापारा। औ पिअ गेरगाबारि। औ पिएस बिजनि। औ डिस्ट्रिक्ट चिरां आसाम। ओमफ्राय जेनेबा बे गावसोरनि नामालाय माथो नोंनि गोमानाय बे हिनजावनि नामा मा नाममोनलाय? रश्मि रेखा नार्जारि। औ ओमफ्राय बे बाबुनाया गोलैनाया? आर्यान बसुमतारि। औ औ ओमफ्राय नोंनिखौबो खिथाहरदो दे। आंना फ्रिमेन बसुमतारि। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय मोनसे जोबोद दुखुनांथावनि खौरां जाबाय लोगोफोर। मैयाहाय हरनि 7टा बा 7:30 समायावहाय जोंनिनो आदानि बिहामजोआ गोमानानै दङ। ओमफ्राय बेजों लोगोसे सासे हौवासा गथ'बो दङ, उन्दै गथ'। ओमफ्राय बेबो बिमाजों लोगोसे गोमाफादों। ओमफ्राय दा दुखुनांथावनि बाथ्रा, ओमफ्राय मा जाखो मा जायाखै बेखौहाय माने डिटेल्स मिन्थिनाय जायाखै। मैयाहाय आंनो हरनि गेजेरावनो कल खालामहरदोंमोन आदाया, बेखौहाय इउटुबाव होनानै होदो होननानै। ओमफ्राय आङो बुंहरदों जाहैबाय बेखौहाय नोङो खाथियाव थानाय आउटपस्टफ्राव एबा थानाफ्राव थांनानै पुलिसनो इनफरमेसन होग्रोनानैहाय आं बुंहरदों। ओमफ्राय थिग बेबायदिनो मैयाहाय हरावहाय बिसोरो पुलिस इनफरमेसन हैदोंनो। ओमफ्राय पुलिसफ्राबो फैनानै नायफैदों जाहैदों। मथा मथि मा जाथावना स्टाडि खालामनानै मोनाखै आरोखि ना सोरबासो एटेक खालामखो ना माखो ना सोरजोंबा अबावबा थांखो, खुनु माने स्टाडि खालामनानै मोनाखै आरोखि। ओमफ्राय दा बेनिखायनो आङो रायजो राजानिसिम गुरै खावलायहरनाय थाबाय। आङो फटकखौबो गोमानाय मानसिखौबो बिनि फिसालाखौबो आङो स्क्रिनाव होगासिनो दङ। ओमफ्राय आं कन्टेक्ट नाम्बारखौबो होगासिनो दङ। अन्नानै प्लिज नुयोब्ला अबावबाफोर नुसनबायोब्ला अन्नानै कन्टेक्ट नाम्बारावहाय कल खालामनानै खोन्थाहरनो हागोन। ओमफ्राय जेरावखिया नुवा मानो बेनिखायनो जोंनि जेसेबांनाखि बर' मानसिफोर, बेनिखायनो आङो बयखौबो खावलायनाय थाबाय अन्नानै बयबो प्लिज खोन्थाहरनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे बे भिडिअखौ सोरबाफोर आङो डाउनलड खालामनानै होनोसै होनना बुङोब्ला बयबो गावबागाव चेनेलावहाय आंनिफ्राय डाउनलड खालामनानैहाय होनो हागोन। आङो बेखौहाय मिथिहरनाय थाबाय। आङो भइस रेकर्डिंखौहाय होलांगासिनो दङ, नोंथांमोना बयबो खोनासंलांनो हागोन। हेल'। औ नों सन'दा बाबु? औ दा औ आं नोंदासोलै जन, बङाइगाव थाग्राया नै। आस्सा ओमफ्राय माबा जादों नामा? जानाया ओरैबायदि बाबु, बे जोंना बिहामजोआ बिसौखौ लानानै मैया फुङाव फैदोंमोन स्कुलाव, बेवहायनो होदों नालाय। ओमफ्राय स्कुला लेट जाबाय, स्कुलावबो लांनो मोननाय जायाखिसै। ओमफ्राय बेयावनो थादों। ओमफ्राय दखानबो दङ बेवहाय बेंथल गेटआव। ओमफ्राय बेंथल बिखुनजोआ फैनानै दखानखौ खुलिनायाव बेयाव थादों सानसे। ओमफ्राय थानानै मोनायावहाय बन्द' खालामनानै फैबायनो मानसिया 5:30सोआव। बे टाइमाव आंबो गैयामोन, बे काजलगावसो दंहैयोमोन आङो। ओमफ्राय उनावहाय आङो मोना फैनानै नुफैबाय न'आवहाय जे बारान्दा सिङावहाय बेग थालांदों, साबिफ्रा थालांबाय, दखाननि साबिफ्रा। ओमफ्राय मबाइलाबो बेयावनो थालांदों, सिङावबो बिसौनि बेग लेखाफ्रा थालांबाय बेबायदि। ओमफ्राय हठात मा जाखो आङो सानबाय। दानिया आङो फन खालामबाय, मबाइलखौ नुथ'वाखैमोन। ओमफ्राय बाहेरायाव ओंखारना फन खालामबाय आङो। फना खालामब्ला बेयावनो गाबगासिनो दं मबाइला दुदनो। माने रिंटन गैया, मा भाइब्रेसन होनाय आरो। फैना नायफैब्ला बेयावसो दङ टेबोलाव। बेगफोरखौ नायबाय, साबिफ्राबो बेयावनो दं। बेवहाय आङो सानबाय मा जाखो हठातनो, बेखौ बुजिस'नो हायाखिसै। आङो 6:30सो टाइमाव सफैदोंमोन, एसे आन्द्रा आन्द्रिहां, एसे नुस्रा नुस्रि टाइमावहाय सफैदोंमोन आङो। दा मा जाखो, बिसौबो दङ, बिसौखौ लानानै हठात मा जाखो बेखौनो बुजिनो हायाखिसै बाबु। बेखौनो नोंनो खिन्थाहरनाय जादों। बे धालिगाव थानायावहाय मोनायाव थांनानैहाय एसे इनफरमेसन हैनाय जाबाय खुगाजोंहाय। ओमफ्राय बिसोरो लोगो लोगो जोंजों फैफानानै नायनानैबो थांबाय आरो। ओमफ्राय दिनैहाय बिसोरो लिखित एप्लिकेसन बिहरदों नै। बेबायदि आरोखि बाबु। आइदियारि न'खरफ्राव माबाफोर प्रब्लेम, एसे कन्ट्रभार्सिफोर नांलायनाय मानायफोर जादोंमोन नामा दा जेनेबा? बेखौथ' आं मोनथिथ'ला बाबु। आंथ' नैबे बेंथल गेटआवसो थायो नालाय। बङाइगाव बेंथल गेटआव। ओमफ्राय बेयावनो बिसौखौबो स्कुलाव होनायखाय बेयावनो फैयो सम सम, बेयावनो थायो। ओमफ्राय न'आथ' ओजोंसो थायो नालाय बाबु, बिजनियावसो। दे जिखिया आं बाबुजोंबो खबर लाहरगोन। ओमफ्राय ओरैनो नोंसोरजोंथ'
जेबो दावराव दावसि गैयामोन दा जालायखादों जेबो दावराव दावसि गैया बिराद माने मोजां अनलायनानैसो थायो बिदि खुसि खुसिनो आरोना बिदिसो अननानैहाय नोङो जुदि होयोब्ला मबाइलफ्राव नोङो खावलायहरदो सोरबा जुदि लांबाय बायदोंला एटेक खालामनानै जाहाथे मोजाङै मोजां हगार हरदो मानसिखौ आरो अबावबाफोर सोरबाफोर नुबाय बायोब्ला जाहाथे लाखिनानै दोननो ओमफ्राय खबर हरो बेखौनो खावलायहरनाय जाबाय आच्छा आच्छा जाबाय दे आदा आं बेखौ होना होगोन ओमफ्राय आं बाबुजोंहाय खबर लाहरनि दे औ दे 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 बाबु दे खबर लाबाय था दे औ दे जागोन दे जेनेबा जेबोथ' जालायाखै दा न'आवहाय जेबो गैया एकदम ओमफ्राय दा जेनेबा सन्देह एसेसो नों गुबुनफोरजों माबा रायज्लायनाय मानाय सन्देह दं नामा जेनेबा बेफोरबायदि जेबो गैखाया गैनाया मिन्थियानो स्कुलाव सानफ्रामबो लाङो नालाय स्कुलाव सानफ्रामबो लाङो 8टायाव सानफ्रामबो ओंखारलाङो स्कुलाव ओमफ्राय दाना स्कुलखौबो मैया टाइम जानानै मोनस्लाबहैयाखैनो ओमफ्राय मोनस्लाबहैयाखै ओमफ्राय दाना बिहाव बिखुनजोनाव ओंखाम ओंख्रि संनानै जाबायनो ओमफ्राय 4टा 5टासोआव न'आव फैनो होननानै ओंखारदों ना मादों होनखो ओमफ्राय गावसोरबो बिखुनजोआबो गैयामोननो आरो बियायाबो गैयामोननो ओमफ्राय ओंखारबोनायावनो ओंखाराखै आरो न'आवनो ओमफ्राय बेग थेग बायहेरायावसो नुफैजोबबायनो मबाइल थबाइल बायहेरायावसो नुफैजोबबायनो गासिबो जामायजोमोन बियायमोनहा औ आंहाय आदाया खोन्थाहरखाबाय ओमफ्राय जेनेबा न'खरफ्राव माबाफोर जालायदोंमोन नामा जेनेबा न'आव जेबो जायाखै न'आव मोजाङैनो थांदों ओंखारनानै सानफ्रामबो बिदिनो मोजाङैनो थाङो फैयो सानफ्रामबो गथ' लाङो नालाय दा गथ' अन्थाव बाथाव गथ'नै ओमफ्राय गथ' अन्थाव बाथाव गथ'नि थाखायनो आंहा बिराद माबा सान हर मैयानिफ्रायनो ओंखाम दै गैया गथ' गथायनि थाखायनो माब्रै बिदि जाखो दे हथातलाय ओमफ्राय दा जेनेबा अन्थावथाव गथ' ओमफ्राय बाजै ओमफ्राय बेनावहाय मबाइलखौथ' गालांदों हो ओमफ्राय सिंफ्राव मबाइलफोर लाखोमाबायनायफोर सोरजोंबाफोर रायज्लायखोमानायफोर एसेसो सन्देह गैया नामा रायलाया रावजोंबो न'आवनो ओरैनो थाफैयो मबाइल फिसा बेनो मबाइल फिसासो न'आवनो टिबलावनो दोनफैयो फिसायबो लायो एखमबा गावबो लायो एखमबा फिसाय मबाइल गिदिरखौ लायो एखमबा बियो ओमफ्राय मबाइल फिसाखौ बियो लायो एखमबा फिसाया सोलायलायोसो रावजोंबो रायलाया मबाइल फिसाखौनो बांसिन लायो बियो ओमफ्राय दा जेनेबा आं रेकर्डिं लानानै दं बाजै नोंजों रायज्लायनायखौ ओमफ्राय होना होनांगौ इउटुबाव ना माथो जेनेबा ओं होदो होआबा उफाय गैला आरो दा सासे नङा सानै गोजोन बिमा फिसा बाबुजों लोगोसे गाव जाहैबाय गावसोर दे जायखिजाया आं होगासिनो दङ बाजै आं माने न'खरावहाय क्लियार लानो होननानैहाय नोंसिनावहाय सोंहरनाय जाबाय जेनेबा न'खरफ्राव माबाफोरबो बेबायदि एसे एनै कन्ट्रभार्सि बोराबलायनाय मानायफोरबो थाखोमाबायनो हागौ साननानै आं खबर लाहरनाय जादों जायखिजाया आं होना होगासिनो दङ दे